बयखौबो खुलुमनाय जाबाय। दिनैनि बे गोथार दिनाव दिनै प्रभु श्रीरामनि मन्दिर उद्घाटननि समाव जोंबो दिनै ब्रैथि दख'रा ब्रह्म धर्म स्वरूप ज्यति समितिनि जानानै जोङो बाहाय मोनसे जैगाहुति होनो सानदों। जगत मंगलनि थाखाय जों बाहाय जैग होनो ज' जादों। दा जोङो बाहाय गोबां गामिनिफ्रायनो ज' जादों। बाहाय मोजाङै मोजां जों बिस्व सान्तिनि थाखाय जों जैग होगोन। दा बाहाय जोंहा अधिनायक हिसाबै जोंहा आइ आरथि दं आरो जोंनि गामिनि गावबुरा आरो गियानि गुनि बेक्तिफोर दं। जों ज' जानानै बे जैग'खौ होनो सानदों आरो। बे थावनिया जादों जोंनि गाम्बारिबिल गामि होनना बुङो। ओमफ्राय दिनैनि जोङो बाहाय जे हुम जैग' होनो नागिरदों, बे हुम जैग' होनाया जादों दिनै अजयधायाव दिनै श्रीराम, जोंनि गोदो गोदायनि जे जों जायखौ होनो श्रीराम, अजयधानि राजामोन होमबा, दशरथ राजानि फिसाला श्रीरामनि जे राजत्व जे जाना थांनाय, दा बिनि जे गोमोनानै थांनायखौ दिनै बोखांफिननानै दिनैहाय अजयध्यायाव दिनै श्रीरामखौ बोखांफिननानै दिनै बिनि जे प्रतिस्था खालामदों, दा राम मन्दिरखौ दिनैहाय गायसनफिनदों। दा बिनि मुर्ति उद्घाटन खालामदों मन्दिरजों लोगोसे। दा बेखौ लोब्बा लानानैनो दिनैहाय जोंनि बे गाम्बारिबिल अर्थात ब्रैथि दख'रा होननानैबो बुङो, बे आनसलिक ब्रह्म धर्म जों लाफादों लोब्बानो। दा एक्सुवेलि जोंनि गाम्बारिबिल मन्दिर खामोन। दा बेखौ जोङो ज' जाजाय जालायनानै साननानै हनानै ब्रैथि दख'रा ब्रह्म धर्म आनसलिक खालामनानै लादों। दा बे लानायाव जों दिनैहाय बहाय जोंनि स्वयं गाम्बारिबिल गामिनिल' नङा, जोंनि बे फरेन इउनियननि बयबो भक्तफोर फैनानै दिनै बे जयग'आव बाहागो लाफैदों। बे श्रीरामनि जे मन्दिर माबा प्रतिस्था खालामनायजों लोब्बा लानानै दा बेवहायनो जोङो बे जयग'खौ जों होनो थाखाय आखायाव लादों। दा बेजों लोब्बायैनो जोङो बेखौ आसा खालामदों जे जाहाथे बे जोंनि बे आद्रा थानाय जे मन्दिर, बे मन्दिरखौ जेरैहाय जेरै जोंना राम मन्दिरा जेरैहाय जाफुंनानै थांदों मोजाङै मोजांनो, जेरैहाय जे लुफुंनो हादों, थिग बेबादिनो जोंबो बे मन्दिरखौ लुफुंनो थाखाय जाहाथे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंना सरखारनिसिम नोंथांमोनहा दैथायहरनानै जाहाथे जोंनि बे मन्दिरखौ लुफुंहोयो, बेनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। दानि जे सरखार, BTR plus state government बे।